हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। थ' लोगोफोर आं दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना। मानो होनबा सोरबा सोरबादि बुंहरदों नङा होमबा कि सोरनाबा चेनेला 2018 आव खुलिनाय, सोरनाबा 19 आव खुलिनाय, बिथांमोननि चेनेला मनिटाइजसो जागोन ना जाया होननानै बुंदों आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोननि डाउटखौ आं दिनै क्लियार खालामना होनोसै। बेखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैबाय। थ' नोंथांमोनहा बिदिबा स्टार्ट खालामनोसै। थ' लोगोफोर नोंथांमोनहा नायनो हागोन। नोंथांमोनहा बुंदों लोगोफ्रा दि आंना 2018 आव खुलिनायसो, आंनाबो 17 आव खुलिनायसो, आंना मनिटाइजेसन जानायाव प्रब्लेम जागोन ना मागोन। बिदि नङा लोगोफोर, आं नोंसोरनो देखायनो आं दा नैबेयाव लांबाय, नै मनिटाइजेसनाव एसआव थुबाय आङो। बेयाव नोंथांमोना नुनो हागोन, बेयावहाय लिरदों जाहैबाय, ओरै फारसेथिं नुदों, जुम खालामना होनोसै एसे। बेयाव लिरदों माने बेयाव 1000 साबस्क्राइब नांगौ, बेनि उनाव बाव नांगौ पाब्लिक वाच हाउस, बिदि लिरदों दङ। बेयाव लिरदों पाब्लिक वाच हाउस, माने बेयाव नोंनि भिडिअखौ बेसेबां घन्टासिम नायदों आरोखि पाब्लिकआ, माने 4000 घन्टासिम जानांगौ। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन 4000 घन्टा लिरनाय दङ। बेयावबो नुनो मोनगोन नोंथांमोना 1000 साबस्क्राइबार नुनो मोनगोन बेयाव। आंना दामाने 1000 जाथ'वाखै, आरो आंना पाब्लिक वाचआबो माबाया मा होनो दाबो 374 वाचल' जादों। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन, बेयाव 2 स्टेप भेरिफिकेसन एक्टिभ लिरनाय नुदों। नोंथांमोना बेखौ बिदि राइट होनानै दोननो हागोन, नङाबा नोंसिना मनिटाइजेसन जानाय नङा आरोना। बे मोननैखौ नोंथांमोना जेरैबाबो राइट सिन होनांगोन, बेखौ बानायनांगोन नोंथांमोना 2 स्टेपखौ। बेयावबो दङ, नोंथांमोना बेयो क्लियार जानांगोन। मोनसे कुइसन आरो बेनो बिसोरनो सोंनाया, सोरनाबा बुंदों दि भिडिअ आंनाव कपिराइट फैयो मायो। नोंथांमोना भिडिअ कपिराइट फैनायनि जाहोना जाबाय, नोंथांमोना दस्रानि भिडिअखौ इउटुबनिफ्राय डाउनलड बानायस्लायनानै नोंथांमोना इउटुबाव हगारफिनो, बा नोंथांमोना जानला मोनला मालायनि भिडिअखौ मिउजिक यानि गानफोरखौ, मालायनि मिउजिकफोरखौ नोंथांमोना सोदेरलाबायो। बिदिबा नोंथांमोना कपिराइट फैगोन, बिदिबा मनिटाइजेसन जानाय नङा, नोंथांमोना प्रब्लेम जागोन उनाव मनिटाइजेसन बानायनाय समावहाय। दा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थाबाय। नोंथांमोना सोंहरदों दि सोरबा वाट्सएप ग्रुप दङ, वाट्सएप ग्रुपआव सोंहरदों नोंथांमोना आंना मानो कपिराइट फैबाय थायो, आंना मानो बिदि जादों होनदों। नोंसिनि कपिराइट फैनायनि जाहोना बेनो जाहैबाय, नोंसोरो दस्रानि भिडिअखौ डाउनलड बानायनानै नोंसिनि इउटुबाव हगारो, आरो सोरबा मालायनि मिउजिक भिडिअखौ सोदेरलाबायनानै हगारो। नोंथांमोना बिदि खालामनो नाङा, नङाबा नोंसिना कपिराइट फैगोन, मनिटाइजेसन जानाय नङा आरोना। जेब्ला नोंसोर एप्लाइ खालामो मनिटाइजेसननि, बेयाव नोंसोरना मनिटाइज जानाय नङा। इउटुबा नोंसोरनिखौ भिडिअ नायगोन, बेयाव भिडिअआ सोरनिबा कपिराइट फैनायबा नोंथांमोना मनिटाइज जानाय नङा आरोना। बेखौ नोंथांमोना मोजाङै बानायनांगोन। नोंथांमोना दा बुजिखाबाय जानांगौ। नोंथांमोना होनदोंदि आं नोंसोरनो मोनसे खोथा खिथाबावनोसै। नोंथांमोना बुंदों मनिटाइज जानायाव 1000 साबस्क्राइबारल' जानाय नङा, खिन्थु 1K साबस्क्राइबार जाबाल' जानाय नङा। नोंथांमोनाव 4000 पाब्लिक वाच जानांगोन, माने 4000 घन्टानि मानसिफोर नोंनि भिडिअखौ नायनाय जानांगोन, अब्लासो नोंथांनि चेनेला मनिटाइज जागोन। बेयावबो नोंथाङा साबस्क्राइबारखौ नों बोसोरसेनि उनाव खालामनो हायो ना बोसोरनैनि उनाव खालामनो, बे नोंनि खोथा, जेबो नङा। नाथाय बे पाब्लिक वाच टाइमखौहाय नोंथाङा मानसिफोर नायनाय बे 4000 घन्टाखौ नोंथाङा बोसोरसेनि गेजेरावनो खालामनांगौ। जेनेबा नोङो खोथा हमनानै लादो, दा 2020 आव खुलिनाय जानुवारियाव खुलिदोंबा ना 2021 नि जानुवारि बा फेब्रुवारिसिमाव नोंना 4000 घन्टा जानांगोन, नङाबा नोंहा फेब्रुवारिनिफ्राय लानानै मार्चसिम बेफोरबायदि जानांगौ आरोना। नोङो जेबो नङा, नों बोसोरनैजों 4000 घन्टा खालामनो हायो ना बोसोरथामजों खालामनो हायो, बे जेबो नङा नोंनि खोथा। माने नोंना 4000 घन्टा जाथारनांगौ, आरो होमबानो मनिटाइजेसन जायो। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा। सोरबा बुंदोंदि आंना गोबाव जाबाय चेनेल खुलिनाया, मनिटाइजेसन जागोन ना जाया सोरबा 17 आव खुलिनाय, सोरबा 18 आव खुलिनाय होनदों। बिदि नङा, नोंथांमोना आं डाउटखौ खिन्थाना होबाय। नोंसोर बोसोरब्रैजों खालामनो हायो, बोसोरबाजों खालामनो हायो ना बोसोरसेजों खालामनो हायो, बे नोंनि खोथासो। मनिटाइजेसन जायो। नोंथांमोना भिडिअखौल' मोजाङै आपल'ड खालाम, टाइटेलफोरखौ, डिसक्रिपसनफोरखौ, टेक्सटफोरखौ मोजाङै लिरबानो जाबाय। नोंथांमोना आरो मोनसे खोथा खिन्थाबावनोसै आङो। नोंथांमोनहा भिडिअ आपल'ड खालामनायाव जेनेबा मोनसेल' टाइटेल
मोनसेल' टाइटेलजों नोंथांमोना भिडिअखौ आपल'ड खालामनाङा। नोंनि नोंनियाव बेसेबां भिडिअ आपल'ड खालामदों नोंनि टाइटेला आलदा आलदा जानांगोन। मोनसेल' जायोबा नोंना भिडिअआ चेनेला मनेटाइज जानाय नङा आरोना। मानो होनबा इउटुबा नोंनि भिडिअखौ नायगोन ओमफ्रायसो मनेटाइजेसन खालामगोन। मानो होनबा नोंना जेनेबा खोथा हमना लादो नों ब्लग भिडिअ साननानै होगोन नोङो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ बे मोनसे भिडिअ नों आपल'ड खालामखांबाय आरो सेकेन्डआव नों ब्लग खालामबावोबा भिडिअ बानायबा आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ बिदि मोननै डाबल जुदि नोंनि नामा गोजौआव टाइटेल लिरनाया नामा एखे मोननै जायोबा नोंनि भिडिअआ मनेटाइज जानाय नङा आरोना। आंथ' लोगोफोर आं बेखौनो नोंसोरनो खिन्थानानै होबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे बै गोदान इउटुब खुलिग्राफोराबो बे भिडिअखौ नुनानै एसे गोसो जायो आरोना भिडिअ बानायनो थाखाय, जाहाथे बिसोरो सिन्था खालामनो नाङा। माबाफोर डाउट दंबा नोंथांमोना आंनाव सोंहरनो हागोन, आङो भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरगोन। थ' लोगोफोर एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम।